बर' सानखान्थि सोलोंथायारि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दांनानै हो। नोंथाङा जेब्ला इन्टारभिउफोर लिरो अब्लानिया हयथ' बेफोरबायदि सोंथि नोंथाङा नुफेरदों जे नैफोरबायदि रुट अभारनि सिङाव जेने 6 प्लास रुट 6 प्लास रुट 6 प्लास बिदिनो डट इकुवेल्स टु बेसेबां बेफोरबायदि सोंथि थिग बिदिनो रुट 72 माइनास रुट 72 माइनास रुट 72 माइनास बिदिनो डट इकुवेल्स टु बेसेबां बेफोरबायदि सोंथि नुदों जानांगौ। जेरैहाय आरो नैफोरबायदि जेनेबा रुट 29 डट इकुवेल्स टु बेसेबां बेफोरबायदि आरो बेफोरबायदि सोंथिया नुनायावथ' जोबोद गिदिर आरो बेफोरखौ जुदि जोङो गोलाव राहायै बानायनो थांबा गोबां सम लायो आरो बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोबोद गोब्राबबो जायो। नाथाय जोंहा खायसे सर्टकाट टेकनिक दङ जायफोर सर्टकाट टेकनिकजों जों बेनि फिननायखौ 2 बा 3 सेकेन्डनि गेजेरावनो जों होनो हायो। दा बेफोरबायदि टेकनिकनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअ'आव गुवारै सावरायनाय जागोन। आसा खालामो नोंथाङा बेखौ जोबजासिम नायगोन आरो जोबजासिम नायब्लाथाय नोंथाङा बेखौ जायखिजाया इन्टारभिउआव बेफोरबायदि रोखोमनि सोंथि फैयोब्लाथाय जोबोद गोरलैयैनो जोबोद खम समनि गेजेरावनो मावफुंनो हागोन। गिबियावनो लानाय जाबाय टाइप 1 नि 1 नाम्बार एग्जाम्पल। दा याव जोङो बेनि एन्सारा बेसे जायो बेखौ जोङो सर्टकाटै बोरैहाय दिहुनगोन बेखौ जोङो नायनि। ओरैनोथ' बेखौ गोलावै बानायनो थांबाथ' जोबोद गोलाव जागोन आरो बेयाव गोबां सम लागोन। नाथाय बेनि सर्टकाट जिथु ट्रिक बेजों बानायबा नाथाय नोंथाङा 2 सेकेन्ड 3 सेकेन्डनि गेजेरावनो बेखौ दिहुननो हागोन। दा बेफोरबायदि जुदि थायोबा रुट अभार 6 प्लास रुट अभार 6 प्लास रुट अभार 6 प्लास बिदिनो डट इकुवेल्स टु बेसे बेफोरबायदि जुदि थायोब्ला अब्लाथाय बेयाव जों मा खालामनांगौ मात्र नै सिङाव मा होनाय दं 6 होनाय दं बै 6खौ दिहुननांगौ। दिहुननानै उनाव बेनि जिथु बेनि सानजाबगिरिफोरखौ जों दिहुननांगौ। दा 6 होनबाथाय जों बोरै मोनो 1 into 6 आव मोनो बा मोनसे मोनो जों 2 into 3 आव मोनो। अब्लानिया 3 आरो नेक्स्ट मोनसे मोनो 3 into 2 3 into 2 बाथ' बेनो जाफिनबाय आरो 6 into 1 बाथाय नै बेनो जाबाय। दा बेयाव जों ओरैबायदि मोनसेखौसो लागोन जाय मोनसेयाव इ मोननैनि गेजेरनि फारागा से जायो। मा होनना बुंदों आङो जे जाय मोननै सानजाबगिरिनि गेजेरनि फारागा से जायो बेखौसो लागोन। दा जों बे मोननैखौ नायबाथाय 1 आरो 6 इ मोननैखौ जुदि जों माइनास खालामोबा 6 निफ्राय 1 माइनास खालामबा 5 मोनो गतिके इ जाया। नाथाय नैयाव 2 आरो 3 निफ्राय जुदि जों 2 खौ माइनास खालामो होमबा 1 मोनो। अब्लाथाय जों जिहेतु 1 मोनो नालाय नै 2 आरो 3 निफ्राय जोंहा फिननाया ओंखारगोन। अब्लानिया दा जोंहा 2 आरो 3 इनि गेजेरावनो जोंहा फिननाया दंखायो। अबे मोनसेया जुदि प्लास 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 डट बिदि जायोब्ला अब्लानिया मिथिखा नैयाव जाय सानजाबगिरिफोर जायनि फारागा से जायो बै से जानायनि जाय देरसिन अनजिमा थामहिनबा याव 2 आरो 3 आव बेयो नै देरसिन अनजिमाया अबे 3 अब्लाथाय नै 3 आनो एन्सार। गतिके इनि एन्सारा बेसे 3। गुबुन मोनसे सोंथि लालायबाय। बे सोंथियाव जाहैबाय मा होननाय दङ रुट 12 प्लास रुट 12 प्लास रुट 12 प्लास डट इकुवेल्स टु बेसेबां। अब्लाथाय बेनि फिननायखौ बोरै दिहुनगोन बेनि फिननायखौ दिहुननायनि आइडियाथ' बेफोरबायदिनोखा जे मा होनाय दं बेखौ नायबाय। बेयाव होनाय दं 12 नैबे 12नि दा जों मा दिहुननांगौ बेनि गासै सानजाबगिरिफोरखौ जों दिहुनजोबनांगौ। मा दङ जेनेबा बोरै मोनो जों 1 into 12 मोनो 2 into 6 आवबो 12 मोनो 3 into 4 आवबो 12 मोनो। नाथाय जों ओरैबायदि सानजाबगिरि मोननैखौसो लागोन जाय सानजाबगिरि मोननैनि फारागा से जायो। अब्लाथाय जों नायबाय 1 आरो 12 इसोरनि फारागाथ' बेसे 11 जालांगोन। बेनिखायनो बे लाजाया। 2 आरो 6 बिसोरनि जिथु फाराग बेथ' 4 जायो बेबो लाजाया। नाथाय 3 आरो 4 बे मोननैखौ जुदि जों नायोब्ला बिसोरनि सानजाबगिरि नै 3 आरो 4 सानजाबगिरि इसोर मोननैनि जिथु फाराग जिथु माइनास 4 निफ्राय 3 खौ माइनास खालामबा बेसे से जायो। गतिके इसोरनि जिथु फारागा से नालाय जिहेतु इसोरनि फारागा से जायो बेनिखायनो जों मा खालामनांसिगोन इ मोननै 3 आरो 4 नि गेजेरावनो जोंहा एन्सारा ओंखारखानानै दङ आरो अबे जागोन जिहेतु प्लास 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 दङ प्लास प्लास थायोब्लाथाय सानजाबगिरिनि जाय देरसिन
नै मोननै सानजाबगिरिनि जाय देरसिन बे फिननाय जागोन थामहिनबा बेयो नै 4आ एन्सार जागोन एन्सार बे जाहैबाय 4 बिदि अब्लाथाय बेफोरबायदिनो जोङो जोबोद खम समनि गेजेरावनो दिहुननो हायो थिग बिदिनो आं गुबुन मोनसे सोंथि लाबावनोसै एबा टाइप 2 नि गिबि मोनसे सोंथिखौ लाबाय जोङो गिबि मोनसे एग्जाम्पलखौ लाबाय बेयाव दङ टाइप 2 आव √/6 माइनास √/6 माइनास √/6 माइनास डट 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 बिदिनो बेसेबां होननानै सोंदो अब्लाथाय बेबो माबायदि बेनि दिहुननायाबो एखेयानो दहाय जों जेरैहाय दिहुनदोंमोन बेफोरबायदिनो नैबे 6नि जोङो सानजाबगिरिफोरखौ नागिरजोबनो नांगौ अब्लाथाय जों बोरै मोनो 1 सानजाब 6 द' मोनो ओमफ्राय 2 सानजाब 3आवबो 6 मोनो बेनि उनाव 3 सानजाबनैब्लाथ' बेनो फैफिनखाबाय बेनिफ्राय उनाव 6 सानजाबसेबा बेनो फैफिनखाबाय स' जोंना बे मोननैयानो अब्लाथाय बेयाव जों मा खालामनांगौ जे अबे जरासे सानजाबगिरिनि फारागा से बेखौ नायनांगौ दा जों बेयाव नायनो थांबाथाय नैबेथ' मा बिसोरनि फारागा से जानोनो हाया बे नंखाया नाथाय नैयाव 2 आरो 3 बिसोरनि जिथु फाराग बिसोरनि फारागा खिन्थु से जायो बेनिखायनो मा जागोन जोंहा फिननाया बेनिफ्राय ओंखारलांगोन दहाय मा लादोंमोन जों प्लास प्लासआव देरसिनखौ लादोंमोन एबार नाथाय जिहेतु इयाव माइनास माइनास दं नालाय जों माखौ लागोन बेयाव जोङो दुइसिनखौ लागोन दा 2 आरो 3 नि गेजेराव दुइसिना बे जाबाय नैबे 2आ दुइसिन स' एन्सारा मा जाहैबाय जोंना एन्सारा जाबाय 2 गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ √20 माइनास √20 माइनास √20 माइनास डट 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 इक्वल्स टु बेसेबां दा बेखौ जों दिहुननांगौ अब्लानिया जों माबोरै दिहुनगोन जोंहा दिहुननाय आइडिया एखेखा जे 20खौ जोङो बेनि माखो जोङो सानजाबगिरिफोरखौ दिहुनना लानांगौ 1 सानजाब 20आव मोनो थिग बिदिनो 2 × 10 आव मोनो थिग बिदिनो बाव मोनगोन 4 × 5 आव मोनो अब्लानिया जोङो दा नायनांगौ ओरैबायदि फारागफोरखौ नायनांगौ जायफोरनि फारागा से जाय जरा सानजाबगिरिनि फारागा से बेखौ नायनांगौ 20 आरो 1 बिसोरनि फारागा से जानो हाया 2 आरो 10 बिसोरनि फारागाबो से जानो हाया नाथाय 4 आरो 5 निफ्राय 4खौ दानख'बा बेसे मोनो 1 मोनो बेनिखायनो बेयाव फारागा से जायो नालाय बेयाव जिहेतु फारागा से जायो बेनिफ्राय जोंहा फिननाया फैगोन फिननाया बबे जागोन बेयाव प्लास दंना माइनास दं बेखौ नायबाय बेयावथ' नुबाय जों माइनास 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 जेराव माइनास माइनास थायो अब्लानिया जोंहा फिननाया बबे जायो जाय दुइसिन बेयो फिननाय जायो स' एन्सारा मा जाबाय जोंना नैबे 4आ जाबाय 4 बेनि फिननाया 4 गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव दङ √72 माइनास √72 माइनास √72 माइनास डट डट इक्वल्स टु बेसेबां दा बेनि फिननायखौ दिहुननोबो जों मा खालामसै गिबियावनो जोङो 72 बेनि सानजाबगिरिफोरखौ दिहुननि बेयावथ' गोबां ओंखारगोन 1 सानजाब 72 ओंखारगोन 2 सानजाब बेसे ओंखारगोन 30 ओंखारगोन थिग बिदिनो 3आवबो ओंखारगोन 3 सानजाब नैबे 24 थिग बिदिनो 4आवबो ओंखारहैगोन इयो 4 सानजाब बेसे जागोन सेबाथाय 4 8 थिग बिदिनो 5आव ओंखारा बियो 6आव ओंखारहैनो हागौ 6 सानजाब 1 6 होमबाथाय 6आवबो ओंखारगोन 7आव ओंखारा नाथाय 8आव ओंखारगोन 8 सानजाब 9आव ओंखारगोन दा जोंहाथ' बेयाव 70निखौ जों गोबां रोखोमै बेनि सानजाबगिरि गोबां दिहुननो हायो दा बेनि गेजेराव जों मा खालामनांगौ ओरैबायदि मोनसेखौसो लानांगौ जायफोरनि फारागा से जायो दा इसोरनि फारागाथ' से जानो नाया नैजि फारागा से नङा बे से नङा बे नङा नाथाय 9निफ्राय 8खौ दानख'बाथाय बेसे जायो से जायो स' बेनि फारागा से नालाय अब्ला बेयावनो जोंहा फिननाया ओंखारनानै दङ दा अब्लानिया जोंहा इयाव जिहेतु मा दं इयाव माइनास दं गासैयाव माइनास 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 दं नालाय बेनिखायनो फिननाया मा जागोन 8 आरो 9नि जाय दुइसिना सोर बेयाव दुइसिना जाबाय नैबे 8आ बेनिखायनो फिननाया मा जागोन बेयाव 8 जागोन गुबुन मोनसे टाइप लाबाय जोङो बे मोनसे टाइपआ जाहैबाय टाइप 3 आरो टाइप 3आव माबोरै लादो √3 प्लास √3 प्लास √3 प्लास बिदिनो डट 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 इक्वल्स टु बेसेबां बेखौ दिहुननांगौ अब्लानिया बेफोरबायदि टाइपब्लाथाय जों मा खालामनांगौ दा बेयाव जों नायनो थांबाय 3खौ सेफायबा बेसे 1 × 3ल' हायो गुबुनै हाया अब्लानिया दा बिसोरनि फारागा मा फारागा से जाया अब्लाथ' से जायाब्ला फारागा जुदि से जायाब्लाथ' बेनिफ्रायथ' जों दिहुननो हाया प्लास प्लास दंमोन नाथाय दिहुननो हाया अब्लाथाय जों माबोरैहाय दिहुनगोन एबार बेनि फिननायखौ जों दिहुननायनि राहाया ओरैबायदि दे नै 3निख्रुइ देरसिन ओरैबायदि अनजिमा नागिरलां जाय अनजिमाया ओरैबायदि सानजाबगिरि दं मोननै ओरैबायदि सानजाबगिरि जाय मोननै सानजाबगिरिनि फारागा से जायो जेरै आं इयाव खोन्थिलांदो 3नि देरसिन ला 4 बाथ' जों मा मोनो इयावथ' 1 सानजाब 4 आरो 2 सानजाब
2 मोनो इयावबोथ' से फाराग गैया मोनसेयावबो इयाव फाराग गैया सेनि फाराग गैया एबो से फाराग जाया एबार बाखौ नाय बायाव जोंहा मा मोनगोन से सानजाब 5 मोनगोन इयावबोथ' फारागा से जाया बेबो लाजाला एबार जोङो 6 फैबाय 6खौ खिन्थु जों लिरनो हायो से सानजाब 5 आरो 2 सानजाब 3 इयाव जों ओरैबायदि सानजाबगिरि मोनबाय नैयावथ' फारागा से जाखाया नाथाय नैयाव 3 निफ्राय 2 खौ दानख'बाथाय बेसे जायो फारागा से जायो बेनिखायनो नैजों 2 आरो 3 2 आरो 3 बिसोरनिफ्रायनो जोङो फिननायखौ दिहुननो हायो थामहिनबा नै बेनि फिननाया मा जाहैगोन बेनि फिननाया जाहैगोन between 2 and 3 बेनि फिननाया मा जागोन between 2 and 3 आरो अपसनाबो बेफोरबायदिनो होखानाय थायो जे between 2 and 3 बेफोरबायदि होखानाय थायो थ' बेनि फिननाया मा जाहैबाय नैबे 2 आरो 3 नि गेजेराव जाहैगोन बेनो गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ √5 प्लस √5 प्लस √5 प्लस इदिन डट डट इक्वल्स टु बेसेबां ओरै दं अब्ला दा बेनि फिननायखौ जों दिहुननांगौ बेबो दहायनि बायदिनो जाहैबाय दा बाखौ जों माबोरै सेफायनायाव 1 into 5 बेनि बादै जों सेफायनो हाया अब्लानिया जों नायनांबाय जे इयाव मा दङ प्लास दङ इयाव प्लास प्लास दं नालाय जों मा खालामनांगोन 5 निख्रुइ देरसिन ओरैबायदि अनजिमा नागिरनांगोन जायहा ओरैबायदि मोननै सानजाबगिरि दं आरो बै सानजाबगिरि मोननैनि फारागा से जायो अब्लाथाय जों लाबाय 5 नि देरसिन 6 खौ नायबाय जों अब्लाथाय 6 आव 1 into 6 आरो 2 into 3 जायो अब्लाथाय मा जाबाय 1 into 1 आरो 6 इसोरनि फारागाथ' मालाबाबो से जाखाया नाथाय 3 निफ्राय 2 खौ दानख'नांबा बेसे जायो से जायो बेनिखायनो इयाव फारागा से जायो नालाय फिननाया बेयावनो हाबनानै दं 2 आरो 3 आवनो इनि फिननाया मा जाहैगोन जिहेतु बेयो डाइरेक्टयै 5 नि मोनासै जोङो बेनि उननि अनजिमा 6 खौसो लाहैबाय नालाय अब्लाथाय जोंहा मा थागोन अपसना between 2 and 3 थामहिनबा 2 आरो 3 नि गेजेराव जागोन बेनि फिननाया आरो अपसनाबो नोंथांनि आनजादाव बेफोरबायदि between 2 and 3 आनो जागोन आरो नोंथाङा बेयाव मोनसे साननाय फैनो हागौ जे दहायसो जों जेब्ला बानायबाय जे √3 प्लस √3 प्लस √3 प्लस डट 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 इक्वल्स टु बेसेबां इनि फिननायाबो बेसेमोन बेनि फिननायाबो 2 आरो 3 नि गेजेरावमोन between 2 and 3 मोन दाबो नैबे √5 प्लस √5 प्लस √5 प्लस डट डट इक्वल्स टु बेनि फिननायाबो between 2 and 3 मानो जाखो बेथ' जाथावमोन ओरै साननो हागौ नाथाय जाथावो फिननाया मानो होनबाथाय 2 आरो 3 नि गेजेराव गोबांथा अनजिमा हाबना दं जेरैहाय 2.01 2.02 इदिनो 2.11 2.66 2.97 2.99 इफोरबायदि गोबां अनजिमा हाबना दं बेनिखायनो बिसोरनि गेजेराव अबबा मोनसेयाथ' नैबे 3 नि जानो हागौ between 2 and 3 आव हयथ' नैबेबोथ' जानो हागौ बा नैयाव between 2 and 3 नि गेजेराव नैबोथ' जाहैनो हागौ बेबोथ' जाहैनो हागौ बेफोरबायदि बेनिखायनो फिननाया between 2 and 3 थागोन आरो बेयाव खिन्थु डाइरेक्टयै होनाय थाखाया अपसनाव जे एसें दं नैदि पइन्टआव होनाय थाखाया फिननाया मात्र थागोन between 2 and 3 बा between इ मोनसेनिफ्राय इ मोनसेसिम ओरै थानो हागौ स' फिननाया बेनो बेयाव जेबो कनफिउजन लानो गोनां गैया जे √3 प्लस बेनि एन्साराबो मा ओंखारदोंमोन between 2 and 3 आरो √5 प्लस √5 प्लस डट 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 बेनि फिननायाबो मा ओंखारदों जोंनिया बेबो ओंखारदों between 2 and 3 स' बेयाव जेबो कनफिउजन लानो गोनां गैया फिननाया बेनो जायो between 2 and 3 दा गुबुन मोनसे टाइप लालायबाय बे टाइपआ जाहैबाय बेफोरबायदि जे √3 माइनास √3 माइनास √3 माइनास डट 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 इक्वल्स टु बेसेबां बेफोरबायदि दहायनिया प्लासमोन एबारनिया माइनास एबार माइनास बाथाय मा जायो जोङो एखेयानो फार्स्टआव दिहुननाया जे 3 निफ्राय जोङो 3 नि सानजाबगिरि दिहुननांगौ 1 into 3 आव मोनो नाथाय 1 आरो 3 नि फारागा से नङा मानो होनबा 3 निफ्राय 1 खौ माइनास खालामोबा बेसे 2 सो मोनो बेनिखायनो बेयो जाहैयो अब्लाथाय दा जों मा खालामनांगौ दहायथ' प्लास थानायाव मामोन 3 निख्रुइ देरसिनखौ नागिरलांगासिनो दंमोन जों एबारथ' मा जाहैबाय जोंना बेयावथ' माइनाससो थाहैबाय अब्लाथाय माइनास थायोब्लाथाय मा जागोन माइनास थायोब्लाथाय दुइसिनखौसो नागिरलांबाय थानांगोन दा 3 नि दुइसिन नाय 2 खौ नाय 1 into 2 आव मोनो अब्लानिया 1 into 2 इयाव नायबाय जोङो जे 1 आरो 2 नि फारागा बेसे जायो से जाखायो 2 निफ्राय 1 माइनास खालामबा बेसे 1 मोनखायो अब्लानिया दा जोंहा फिननाया बेयावनो हाबनानै दङ दा माबोरै हाबना दं बेयाव एन्सारा बिना मा जाहैगोन एन्सारा जागोन between 1 and 2 एन्सारा जागोन 1 आरो 2 नि गेजेराव 1 आरो 2 नि गेजेराव बेनि
गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव ओरैबायदि दं रुट 1 माइनास रुट 1 माइनास रुट 1 माइनास डट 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 इक्वल्स टु बेसेबां अब्लाथाय दा जोङो नुबाय दा सेनि माखौ नायग्रोबाय जों बेनि सानजाबगिरि मा बेथ' मा से सानजाब से सानजाबसेयाव से मोनो आरो नाथाय बिनि फारागा बेसे लाथिख' जायो से नङा बेनिखायनो बे बाहायजाला अब्लाथाय बेयाव जों नायबाय जे से मा दङ माइनास दं माइनास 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 दं गासैयावबो माइनास दंजोबो अब्लाथाय माइनास दङब्लाथ' मा खालामनांगौ जों दुइसिन फारसेसो थांबाय थानांगौ अब्लाना दुइसिन फारसे थानांगौब्लाथाय सेनि दुइसिनबाथ' मा फैबाय लाथिख'सो फैबाय बेयाव लाथिख' अब्लानिया लाथिख'नि सानजाबगिरि दिहुन लाथिख'खौथ' जों इदिबो लिरनो हायो लाथिख' सानजाब सेबोथ' बानायनो हायो जों बा से सानजाब लाथिख'बोथ' बानायनो हायो अब्लानिया जोंहा जायखिजाया से आरो लाथिख' बिसोरनि फारागानो बेसे जाखायो से जाखायो सेनिफ्राय लाथिख'खौ दानख'नाबा बेसे मोनखायो से मोनखायो बेनिखायनो एन्सारा जोंना बेयावनो हाबना दङ एन्सारा मा जागोन जोंना एन्सारा जागोन बिटुइन 0 and 1 नोंथांना अपसना बि होनाय थाखागोन बिटुइन 0 and 1 स' एन्सारा इना 0 and बिटुइन 0 and 1 जायो बे मोनसे गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव ओरैबायदि दङ रुट 8 माइनास रुट 8 माइनास रुट 8 माइनास डट डट इक्वल्स टु बेसेबां अब्लानिया जों बेखौ नायलायनोसै जे 8 नि माबाया मा जायो सानजाबगिरिफोरा जों मोनो से सानजाब 8 आव मोनो 2 सानजाब 4 आव मोनो बेनि उनाव गुबुनै मा मोनबावगोन जों गुबुनथ' गैला 8 सानजाब सेबाबो बेनो फैखाबाय अब्लानिया दा नुबाय बेयावथ' फारागा से जाखाया दानख'बार 7 सो मोनो 4 आरो 2 इनि गेजेरनि फारागाबो बेसे 2 सो जायो 1 नङा बेनिखायनो बे बाहायजाला होमबा जों बेयाव नायबावनो लायनांबाय दे इयाव मा दङ जोंना 8 माइनास 8 रुट 8 माइनास रुट 8 माइनास माने माइनास माइनास गोजा दं आरो अब्लाथाय माइनास माइनास थायोब्लाथाय जों मा खालामनांगौ जोङो दुइसिन फारसे नायलांनांगौ 7 खौ नायबाय जों 7 खौ नायबाथ' जों मा मोनो 1 into 7 मोनो नाथाय गुबुनैथ' मोनखाया आरो 1 आरो 7 नि फारागाथ' से नंखायानो बे नंखाया बे बाहायजाया अब्ला गुबुन मोनसेयाव फैलायदो 6 आव फैलायदो 6 आव फैबाथाय मा मोनो 1 into 6 आरो 2 into 3 दा बेयाव जों नुनो मोनो जे बेयाव मा दं 2 आरो 3 जाय सानजाबगिरि जरा दं बिसोरनि फारागा से जाना दं थामहिनबा 3 निफ्राय 2 खौ दानख'बा बेसे मोनो से मोनो होमबा फिननाया बेयावनो हाबनानै दं थामहिनबा एन्सारा मा जाहैगोन एन्सारा जाहैगोन बिटुइन 2 and 3 जागोन एन्सारा बिटुइन 2 and 3 जागोन गुबुन मोनसे टाइप लालायबाय बे टाइपआ जाहैबाय टाइप 5 आरो टाइप 5 आ मा दङ रुट 2 डट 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 इक्वल्स टु क्वेश्चन मार्क बेसे दिहुननांगौ जों दा अब्लाथाय बेयावथ' प्लासबो गैयाबा माइनासबो गैया प्लासबो गैया माइनासबो गैया होमबा प्लासबो गैया माइनासबो गैया माने मा सानजाब माल्टिप्लाइबाथाय जोंहा जेबो टेनसन लानो गोनां गैया बेयाव जायनि दिहुननो दो बेनो एन्सारखा दा इयाव 2 दङ रुट 2 दङ एन्सारा मा जाखागोन इना डाइरेक्टयै 2 एन्सारा गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ रुट 3 बेयावबो मा गैया प्लास गैया माइनास गैया थामहिनबा मा गैया सानजाब जाना दं माल्टिप्लाइ जाना दं आरो माल्टिप्लाइ जायोबाथ' जोंहा जेबो टेनसनानो गैया जों डाइरेक्टयै मा होनांगौ बेयाव 3 दं नालाय मा एन्सारा इयाव डाइरेक्टयै 3 आनोखा बेफोरबायदि जि अनजिमायानो होआ मानो मुथते जुदि इयाव प्लास गैयाबा माइनास गैयाब्लाथाय अब्लाथाय एन्सारा बेनो जायखागोन बियो दा बे मोनसे सोंथिखौ जों लालायबाय बेयाव मा दं रुट 29 डट डट इक्वल्स टु बेसेबां इयाव मा होदो प्लासबो गैया माइनासबो गैया आरो मा दं इयाव रुट 29 ओमफ्राय डट दङ नालाय मा जागोन जोंहा फिननाया डाइरेक्टयैनो 20 नायनानै एन्सारखा बे जाहैबाय गुबुन मोनसे टाइप लालायबाय बे मोनसे टाइपआव माबायदि टाइप 6 बेयाव दङ रुट 2 दहायनिया डट दङमोन टाइप 5 आव नाथाय बेयाव मा गैया इयाव नाथाय डट गैया अब्लानिया डट गैयाब्लाथाय जों बेनि फिननायखौ माबोरै दिहुनगोन बेनि फिननायखौ जों ओरैबायदि दिहुनगोन जे बेयाव रुट 2 नि दिहुननो नालाय 2 आ थाखाबाय इनि उनाव जोङो मा खालामनांगौ बेयाव रुट ओभारा बेसे दं बेखौ साननांगौ मोनसे मोननै मोनथाम रुट ओभार दं थामहिनबा 2 खौ मोनथाम सानजाब अब्ला बेसे जागोन 2 सानजाब 2 4 सानजाब 2 बेसे 8 जाबाय अब्लानिया जोंहा मा जागोन इयाव 2 नि पावारा ओरैबायदि बोखावखोन्दो सिन लाबाय गाहायाव 8 जागोन आरो नेक्स्टआव 8 नि 1 खमसिन थामहिनबा 8 निफ्राय 1 माइनास खालामबा मा मोनो जों 7 मोनो बै 7 खौ नै गोजौआव होबाय थामहिनबा जोंहा एन्सारा बे जाहैबाय आं खेबसे खोन्थाबावदो नोंथांमोननो जे मा होनना बुंदो जे जुदि रुट 2 बेयाव जुदि डट गैयाब्ला
डट डट गैयाब्ला बेनि फिननाया मा जायो बेयाव 2 दं नालाय 2 आ थाखाबाय बेस हिसाबै इनिफ्राय नाव रुट ओभारा बेसेबां बेखौ नायनांबाय जों रुट ओभारा मोनसे मोननै मोनथाम रुट ओभार दं मोनथाम रुट ओभार दं नालाय जोङो 2 मोनथाम 2 सानजाबगोन 2 2 2 सानजाबबाय बेसे 2 into 2 4 4 into 2 बेसे 8 जाबाय 8 जे मोनबाय बेखौ जों मा खालामगोन नै 2 नि पावार हिसाबै मा लागोन मोनसे बोखावखोन्दो सिन लागोन आरो बोखावखोन्दोनि गाहायाव जोङो रानग्रा हिसाबै 8 खौ लाबाय आरो गोजौआव मा होगोन जोङो 8 नि मोनसे खम थामहिनबा 8 निफ्राय 1 माइनास बाथाय मा माने इनि सिगांनि अनजिमाया मा 7 स' बेयाव 7 होनाबानो एन्सारा इ जाबाय 2 to the power 7/8 आ बेनि एन्सार गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव मा दङ √5 मोनब्रै √5 दङ इक्वल्स टु बेसे जायो दा इयावबो मा गैया प्लास गैया माइनास गैया जेबो गैया थामहिनबा मा इयो सानजाब जाना दं आरो लोगोसे बेखौबो नाय नोंथाङा जे बेया डट डटआ गैया जुदि डट डट गैयाब्लाथाय जोंना फिननाया बोरै जायो बेयाव बाया 5 थाबाय ओमफ्राय बेसेबां दङ रुट ओभारा बेसेबां दं बेखौ सानो जों मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनब्रै नालाय 2 आ मोनब्रै मोननै मोनथाम मोनब्रै 2 मोनब्रै जों सानजाबनांगौ 2 into 2 जार 4 4 into 2 जार 8 8 into 2 जार 16 अब्लाथाय 5 नि पावारा मा जागोन बोखावखोन्दो लाना गाहायाव 16 आरो 16 नि सिगांनि अनजिमाया मा 15 इ गोजौआव थागोन थामहिनबा एन्सारा मा जागोन जोङो फिननाया जागोन 5 to the power 15/16 बे जाबाय बेनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव मा दङ बेयाव √3 इक्वल्स टु बेसेबां दा बेयाव जों नायनो थांबाथाय मा नुबाय बेयाव मोनसेयावबो इयाव प्लास गैया माइनास गैया प्लासबो गैया माइनासबो गैया थामहिनबा सानजाबना दं आरो लोगोसे बेखौबो नाय नोंथाङा बेहा डट डटबो गैया जुदि डट डटबो गैया अब्लाथाय फिननाया मा जायो जोंना फिननाया जायो नैबे 3 खौ जों दिहुनना लाबाय बेनिफ्राय रुट ओभारा बेसे दं नैबे बर्ग रोदाया बेसे दं बेखौ साननांबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बर्ग रोदा थामहिनबा 2 आ मोनबा सानजाब 1 2 3 4 5 अब्लानिया मा जाखो 2 into 2 जार 4 4 into 2 जार 8 8 into 2 जार 16 16 into 2 जार बेसे 32 थामहिनबा 3 नि पावारा मा जागोन बोखावखोन्दो लाना गाहायाव 32 गोजौआव मा नांगोन जोङो 32 नि सिगांनि अनजिमाया मा 31 स' एन्सारा मा जाहैबाय जोंना एन्सारा जाहैबाय 3 to the power 31/32 बे जाबाय बेनि फिननाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंथाङा लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव गोजोन्थों